हेल' लोगोफोर आंनि भिडिअआ जागोन दिनैना संनायनि आरो दा आं मा संगोन नाजों खमा बिबारजों संगोन आङो सिगांहाय नाजों खमा बिबारजोंखौ बेबायदि संफेराखैमोन आरो सिगां खमा बिबारखौ माने एवनायखौसो जाखांबाय आरोना बेनिफ्राय आङो सानबाय खमा बिबारखौ माबा दस्रा माने टाइपनि संजायो नामा बेबायदि सानग्रोबाय आं सङैनि सिगां दाना उनावहाय आङो बर'फोरनि इउटुबावहाय नायबाय माने बर' ओंख्रि संनायनि बादै आरोना इउटुबाव आं सार्च खालामबाय ओमफ्राय आङो एसे गोसोआव दंमोन सिगांहाय माने मा होनो खमा बिबारजों नाजों संनायखौ माने आं बारा नायजोबाखैमोन फुल बेनिफ्राय आङो जोंनिनो सासे माने फेमास माने इउटुबार सुस्मिता सेट्रि दैमारि बिथांनि आङो इउटुबाव थांनानै भिडिअसफोरखौ आङो नागिरबाय आरोना बिनिफ्राय आं खमा बिबार संनायखौ आङो नुबाय आरो बिनिफ्राय आङो बेखौ नायैहायनो एसे फल' खालामबाय आरो माने बोरै सङो बोरै मायो माने बेखौ नायबाय माबाय नायनानै लाग्रोबाय आङो ओमफ्राय बिदिनो नायनानै लाग्रोनानै आंनि आइडियाजों आं संसै बेबायदि सानबाय आरोना माने संफेराखैबो नालाय ओंख्रिया गाज्रि जागोन नामा बेबायदि सानदोंमोन आरो ओमफ्राय आङो बिनिखौ नायै बेसे बुरजानि होदों बेसे मापनि होदों आं बेखौ आइडिया खालामनानै लाखाबाय बिनि उनावहाय आङो बे जेरै संदों बिदिनो नाफोरखौ फ्राय खालामनानै लाबाय माबाय ओमफ्राय बे माइरंनि इंखुरा बेखौबो माने एसे सोमनानै लाबाय आं बारा बुरजा सोमखायाखै आरोना मानो होनोबा बांद्राय बुरजा होबाबो गाज्रि जाहैगोनदां माने आंथ' संफेराखैबो नालाय आइडियाबो गैया ट्राइ खालामबाय आरोना संनो नायलांबाय थादों नोंथांमोनहा आं माबायदि सङो आरोना माने आंनि बे साराया आखाइ गैयैया जाहैबाय माने फारसेया गदोंमोन आरोना बिनिफ्राय आङो फारसे गनायाव मा सानखो फारसेखौबो बख'नोसै बेबायदि साननानै बख'दों आरो आंना मानो होनोबा माने जोंजों थाफाग्रा माने सासे बिहारि दंमोन आरोना जों कलेज फरायनाय टाइमाव ज' थायोमोन माने बियो माने फिसाया साराय गोदान बायनानै लाबोबाबो मा टाइपनिमोन हिन्जावा माने सारायनि आखाइखौहाय बख'जोबनानैसो सङोमोन आरो आं जा मिनिनो ओंखारोमोन ओमफ्राय आं बे समावथ' आं बेबायदि आखाइ गैयि सारायखौ संफेरामोन नालाय बेनिफ्राय आं सानबाय मारै संनो सुखुयो बियो माने गावनो खिन्थानानै लाबाय आरोखि आं हेन्देलखौ आं मोजां मोना माने बिदि हमग्राखौ आंनो माने आखाइखौ आं बख'बासो संनो मोजां मोनो बेबायदि जाबाय आरोखि बेनिफ्राय आं बेखौ गोसोखांबाय आरो माथो जानो आखाइ गैयाबानो जे माने गोदान लानांगौ बेथ' नङा बेनिफ्राय आं सानबाय माने सारायखौ माने आं गारनो बाबाय आरो मानो होनोबा बे सारायखौ आं बिराद मोजां मोनो आरोना दस्रा सारायखौ बायो आङो सारायाथ' मेरला दंलाबायो बेनिफ्राय आं बे सारायखौ साबसिन मोजां मोनो आरोना मानो होनोबा माने कम्फर्टेबल मोनो आरोना संनो माने जेबो बुस्थु एवबाबो माने बे सारायावहाय जेबो गेब्लेयाबो आरोना बिनि थाखायनो आं मोजां मोनो आरो बे सारायखौ नायदो दानिया आंनि ओंख्रिखौ माबायदि जाखो लोगोफोर बिराद टेस्टि जाखादों आरोना ओंख्रियाहाय माने आं बिराद गिदोंमोन आरोना माने आं संनाया थावना थावा बेबायदि आरोना फार्स्ट टाइम माने आं बिदि संदों बेनिफ्राय दुन्दिया गोरलै लकेल बेखौ होबाय बेनिफ्राय ओरैबायदि टेस्टिसिन जाखाबाय आरोना माने साननै जादों आरोना आं लोगोफोर ओंख्रिखौहाय माने साननै माने अखानायै आरो माने थफ्लासे लाबोहोबावदों आरो आङो खमा बिबारखौहाय जाबावनो लुबैनानै ओमफ्राय आरो अखानायैबो जाबावबाय माने साननै जादों आरो खेबसेनो एखेराहे जा मिनिथावखा गोथाव मोनबाखि बेबायदि जायो असाइसनो ओंख्रिखौ आङो माने मोजां संनो रोंनानै बिराद गोसोखौ फुरथि मोनदों आरोना बिनिफ्राय लोगोफोर माने ओंख्रिनि कालारखौ गाज्रि नुदोंना भिडिअआवहाय माने बेबायदि नङा आरो माने खमा बिबारनि एसे रङा ओंखारो कालाराहाय बिनिफ्राय बांद्राय बिदि फुरगेवगेव नुदों आरोना माने बिदि नङा मोगथाङावहाय रियेलाव आरोना एसे मोजां आं ट्राइ खालामदोंमोन मोजाङै खेबनै खिन्थु भिडिअआवहाय बेबायदि फैदों आरोना एसे कालार गैयै स्टाइल बेबायदि फैदों खिन्थु ओरैबायदि मोजां कालार फैदों आरोना बांद्राय हालदैबोथ' होखायाखै आङो बेनिफ्राय गोथावानो जाबाय आरोना मोजां मोनबाय जानानैबो आरो नोंथांमोनहाबो बेबायदिनो संनानै जादो माबायदि गोथाव होमबानो मिन्थिगोन आरोना आं बुंनायखौ थगायदों सानगोन बिदिबा दोनथ'नोसै लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनिसैयानो बाय